Halo guys, जों दा नै बगामाथियाव दङ नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय गोदान बोसोर सफैहांनि नोंथांमोना जानुवारियाव पिकनिक जानो पिकनिक प्लेस नागिरना मोनाखैबा नोंथांमोना नै बगामाथियाव फैबानो जाबाय जोबोद बगामाथि बे जाबाय बुद्ध मन्दिरनि सायाव गाखोलांनाय सिरि नैबे जाबाय पाहार सायाव बुद्ध मन्दिर थांगोन दा जों नै जोबोद गोबां मानसि दङ बेवहाय थांनोनो हाया गोबां मानसि जाना दङ बेवहाय बिराद मानसि नै गोबां फैगासिनो दङसो दा नै जायगायानो गैया गिदिंनो Boggamati नै बेवहाय नोंथांमोना फैनानै सिरि गाखोनो हायाखैबा बेवहाय जिरायफैनो हागोन नोंथांमोना जोबोद मोजां नै जिरायग्रा जायगा बानायना आरो बे सायावहाय नै थाबायनो हालाय नंला नै दा जों थांलायनोसै नै बेनिफ्राय जोबोद मोजां बगामाथि समायना नोंथांमोना फैनानै फैनो हागोन नै बेवहायबो जिरायग्रा बानायना दङ सोरबा सोरबा नेंदों जना दङ गासैबो दा जोंनि आरो साथिं दावखोलांखानोसै जोबोद भिर गाखोग्रा सिरियावबो नै जोंहा मिसन सफैबाय सायाव नै दे फैबाय नै जोंनि सायाव बे जाबाय बुद्ध मन्दिरनि सानि जोबोद मानसि नै बेवहाय जोबोद जिरायग्रा जायगा बानायना दङ आरो नैनि थिंगालि थांबावनो नायनो हागोन नोंथांमोना नै बिथिंनिफ्राय पुरा फुल बगामाथि फुल पिकनिक जानाय स्पटखौ नुजोबो नै जों खालामनो हाजार हाजार गाड़ी तमाम गाड़ी नै बिथिं जोबोद जिरायग्रा जायगा दङ नै नोंथांमोना फैनानै जोबोद मोजां मोनगोन नोंथांमोना सोरबाफोर बगामाथि नुवाखैबा फैबानो जाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दावराइझार नै हेल' गाइस वेलकाम बेक टु द माय चेनेल आं नोंथांनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय दा आं नै बगामाथियाव दङ दावराइझार पिकनिक जाग्रा जायगायाव जोबोद समायना बाक्सा जिल्लानि सिङाव नोंथांमोना फैनानै नायफैयो नै जोबोद मोजां जोबोद इन्टारेस्टिं जायगाया नैबे जाबाय नैला जोबोद निजोम जायगा बेवहाय पाहार सायाव फैनानै नोंथांमोना बुद्ध मन्दिरजों लोगोसे नोंथांमोना बेवहाय जिरायफैनो हागोन जोबोद मोजां नै जोबोद मोजां जायगा बेफोरबायदि जायगा नोंथांमोना जेरावबो नुनो मोननाय नङा बेवहाय नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन नै मालायफ्रासो DSLR बे जाबाय पाहार सानिफ्राय नुथाय जोबोद समायना नै बिथिं जाबाय भुटान जोबोद समायना बेनो जाबाय जोंनि दावराइझार बगामाथि पिकनिक जानाय जायगा सिंथिं ओंखारलांलायनोसै नोंथांमोना आरो सिंनि भिउखौ दिन्थिलायनोसै गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाबाय नै गोबां मानसि बेवहाय दा जों थिंथिं सिंथिं बारख्लांलांलायनोसै सिंथिं थांलायनोसै बे जाबाय जिप लाइनिं बिथिंजाय खावसेथिं थांलायो बे साइडथिं दानै थांसिगोन गथ'आ दानै थांबाय नै गथ'आ नोंथांमोना फैनानै बेबायदि इन्जय लाफैनो हागोन लाइफआव नोंथांमोना बेफोरबायदि जेरावबो मोननाय नङा बेवहाय नोंथांमोना फैनो हागोन
दानसै दिनै सानदेना जोबोद मानसि जादों ओंखायनो नोंथांमोना फैनो नायफैनो हागोन जोबोद मोजां बगामाथिया बे दाउराइजार बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फैनानै फैनानै जोबोद भिर दाबो लाखिनो बेलासिनि 1 बाजिबाय थेवब्लाबो हाबगासिनो दङ मानसिफोरा गोजौ गाहाय जेरावबो नोंखौल' दं मोनफ्लांबाय थायो मोनफ्लांबाय थायो नै दुब्लि गेजेराव मालाय जाफैनांदों बेसोराफ्रा जायगा गैयिनि नै लानै आरो नै बिथिंबो बेसराफ्रा नै जाबायनो मालाय बिसिनानै बिथिंबो काल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का काल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का काल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का काल उसका क्या बिगाड़े भक्त जो pakai bisa. Bisa mau. Live mau. जाहाथे नोंथांमोना नै बे अमा सावनाय मोनजागोन जि जानो गोसो दं नोंथांमोना जोबोद मोनगोन दे फै नोंथांमोना फैनानै बे जाबाय बाजार बेवहायबो उदांस्रि हटेल बेवहायबो जि जानो गोसो दं नोंथांमोना मोनजागोन बेयाव फैबानो जाबाय मालानो आपेल gimana? Foto. Jangan lupa. Bisa kok. Iya, jangan. Kita lihat lah.
एसेल' दाबोलासे फैबाय थादों नै फैनायानो जाबाखै दाबोलासे 2 बाजिलायबाय बेलासिनि हाजार गारि